Sedikit Kai. Everyday. Rong mang nada sedikit. Kau yang kiri. Lekan go. जों साइमान चिनि आबुल सहर दी प्रसारण नि जों खोनाफोरदों बा जों साइमान किन्तु हाइफानो चिनि आबुल सहर दी प्रसारण नि लामा माने कायसाफोर मुंगरै ब्रिज नि मुंगरै आमन बागिनो अ ब्रिज नि मुं एक जिबरमन ब्रिज पाति देबरमन ब्रिज नि तको जों दन खरि अमनो अबनगर ब्रिज नि आमन बागे जों चिनि जे दी प्रसारण नि जेमन जागा दङ ताबुरै जागा सिमालम तको दी प्रसारण नि जागा दी प्रसारण सुनो सिमालम नि युज खालामनो आमन या गलायं जोगेन्द्र नगर टु एम लामावा दाव कायसा ब्रिज दङ आमाहाय जागारनो जों बेसा चिनि प्रसारणनि जे सिलिमुनो जों आगरतला सहर किदिना बागै जोंनि बुजाबनो साइडनि आपनो एवेर खायना बागै कटरखे जों पोस्टार थेबाखा এই জায়গাবো যে বরংनि मुं बागै बटाम बटाम खायलांगा बटाम साबो दंमोन जागा जों दन डिटेल्स खायखारिगा बे आमाहाय केरो चिन बिया साबो फाइनि खालाव ते बखमा मुंनो चेंजेस खायनानि बागै चिन जे मुं कमानि हमनो जों आसनानि बागै बा प्रिजार्भ खायनानि बागै और कैसा जे नुजा खाजे नरनि जे कैदी बुरमन हिन सिजा बरमन दा बुरमन ना बमा हिंगे कैसा चिनी को बरो कैखे तो जो ब्रिज हिंजा गया है देबा निने जाय जरक हिंजा और के ब्रिज ऑफ हिन सिजा पन तां बया माके बिलांखाय जे एस जी बर्मन बाय बर्मन नि बिसिङा जागा जे ताबु नागे से डिफरेंस नि बिसिङा नाय थागांगे तो चिनि तिब्रा सारनि बिसिङ डिफरेंस नि बा से कक खामानि पास पाइले गोबां दं बर्मन जों बर्मन तामजों जिन बरम जों अमजों सानदागा जिमा दं आमका मिन कम ते कैसा कम गांगाय जों जतन बुजिना नागानो जसुखौ चिनि बरफ सिमिया गुबुननि बसंनि बरफ यांति लामा फै लाइफ हम कायसे जिबि कायसे इम्पोर्टेन्ट रोड फटो स्टेट आबन बागै जों जागा इंग्लिश बा यूज खायजाका हायनाय सालो जों जागा कक बरफ पोस्टार थाबानाय बेनार थाबानाय कोनो मेटार गया अबिनगर ब्रिज नि बुमुं लाइट थांनाय सिखालो तामा बुमुं दं माने बुरुमा ससियेल डेभलपमेन्ट दं माजा अ ब्रिज नि बुमुं लाइट थांनाय सालो बसरि डेभलपमेन्ट दं माने हाइफाना गुबुननि बसंनि बरफ चिनि बरम समान बागै चिनि बरमनि मुंनो समान बागै नरम मुखना आस्ताबल मात्रनो तापुरा दिनै एयारपोर्ट दं बदिके बरम मुंनो पाल दंखा गोबां मा जागा गामि आमतानि मुंनो बरफ किन थाके आमनो जों ताकि चिन पिया सरक सिगला बदल लं सिनाय बदल लं এই সামনে কেসা প্রিজার্ভ খাইনা রে কেসা চিনি দিবাসনি মুंगनो जों बिफिनारनान बागै जों खाय दङ अ आगरतला सिनि जों चेंजाखा ताबुफोरा अलाबा त्रिपुरावनो चिनि जे मुंगनो खायगा माने जों केसा चिनि दिब्रा सामबाय खायनो बागै जोंनो ताबु साबबाय बै कैसा सिनि श्री सिटी नि फियाबो जों थांगा स्टेट म्युजियाम बसखौ थांगांके अजेत प्लेस बसखांगो गोबांमा सिनि बुबाग्रानि मुक्तिरो एबा स्टेचुरो खेबा जायगा एबा सखांगो गोबांमा फालनागो नाइटिगे सिफ्राय दङ अबो दै ताबु सानामो जों मिडिया माने चिनि उजयन्त प्लेस बुस्थांला जे फालनागो दङ आमो तो नायना थांगांगे ताबु एएमसी नि थानि मेटार लायो चिनि तो जों तो सोलनाय बदल चिनि तो स्कुल कलेज चिनि मेटार हाइफानो जों मेयर बायदि कयदिन परे चिनि तो मिटिं मेयर बायदि न जे सामानि इशुनो जों पिसानाय हाइफानो जों चिनि याव जागा जारा तिबासनो दङ बंनो जतन बंनि राइट्स सिजन बागै बंनो जागा जेरा मिटिं फाल दंनाय बरगनो फालना बागै नायनाय मेन टाउन बुल बाजाराव जों जागानो चिनि तिबासनो स्टल मानथु दुकान मानथु जों आम बागै আর ওজন্ত প্লেস বুঝকাং তামনি বুবাগেরানি যে মাংখন্ড আমার তো নরগাঁও সাইমানো আগিনি যারা জাক সরকার দমন বড় চিনি জাতনো সুকমানন বাগে চিনি যত কিছু সুকমানন বাগে অনেক চেষ্টা খাই চিনি নং থাঙে নাইমানো কামি আমতাই রকম গাইন লামা গरै কারেন্ট गरै दै गरै অনেক কিছু প্রবলেম দমন हाइपानो बरक रहना जों मुथिंया आन्ते हेके बरक जों थुनि तमन कारण लागि स्टेट ब एडिसिबो बंग यागन तमानि बरक अमनो काहामके साबो खालि बागैनो दिना माइ जों सालनो नांखा जों हाइपानो आ सालनो न सोंफाल नुमा बागै जों बुबाग्रा याग रमै जों ग्यास बदल जों रेडि दङ जों जेसे जति हेमासा जों सामु हेमासा जों डेली साबो खागिया गरना जों बरक बागै जों पुस्कां जरले बमा हाइ स्टेप ना जाना अमा हाइ उजन्त प्लेस पुस्कां दं उजन्त प्लेस नि पुस्कां नि आमो तो जों पक्क सानाय न ताबरे जों एमएलएस दङ एमडीसी दङ बरक पक्क सानाय चिनि अकरं खानियाव कम गेलेनाय बरक अकनो साकाव बंनि बिधान सभा बंनि जे पार्लिमेन्ट दङ बर नार लाइखौ आबनो बंनि खानि ना सब थाइमान जाका नों जे बिनियाव जागा दङ चिनि टाउन कमिटिनि कन्भेन्ट दङ जयन कन्भेन्ट दङ मौन मते अरन चिनि आबो सलाम थायो जरा स्कुल कलेज नि इन्चार्ज दङ और कन्भेन्ट